Này फिसा फिसा खामानिखौ Dan मोनसे मावनायखौनो इदि मावनाय बायदि खिथि फैनाङा नों आं बायदि हिनजाव मोननायखायसो इफोरबायदि जना थानो हादोंमोनब्रा जादो होमबासो नों मावदोना आं मावद' नोंदि आंखौ एसे ओरै साजायनानै खिथाबाय दं अर जरायनांगोन दा अरा जोङाबाबो धुङा खुनानै आंनाव हाबगोन ना मेगनाव इनो फुल मिथिबाय सिखायखाना फैयाबाथाय इनो फुल गुड मर्निं लोगोफोर दिनैनि दिनानो बिराद अखानि दिन ओमफ्राय आं दासो फोथाराव थांनानै फैदो ओमफ्राय फोथाराव थांनायजों अखा हानायजों लोगोसेनो दिनै बिराद गोथाव ओंख्रि माने स्पेसियेल बर'नि स्पेसियेल थरायनाया दिनै खामानि मावगासिनो बेरेफुंजा आं नोंसोरनो खोन्थायनि मा बुस्थु इयो टेनटेने इनो जाबाय सामु नोरैबो खायो किउ किउ खात्रा नै दिनै खिरखासे सामु जागोन इयाव बेसे दं 2 केजि दं जरायनाया सायै आखाइ रुवायजोबलांबायनो आखाइ सालांजोबलांबायनो एकदमबारे बिराद खस्थ' मोनबाय जाहैबाय बेनिफ्राय लोगोसेनो नैखिजा दङ ना माथोरा नों माथो जागोन इखो खाला दालिदो सामु वाव बेनिफ्राय आंनि अबस्थायानो फोथाराव थांदोंमोन नालाय आं बेफोरबायदि जानानै दङ बर्थमान मानो होनबाथाय आलिबिदा ससे जावनानै माया मावनो थांबाय दसेनो फैफिनबाय अखा हानायाव मावना थानो हायामोन नामा अखा हानानै सिजानानै गगा मोनबा खामानिया आग बारायगौमोन ना गगा मोनबा सोर नायफिनगोन आंखो नावमेन अखा सिजानायाव गगा मोना दे दुनियानि मानसिया फोथाराव माइ गायनानै दं हालेवनानै इसोरना आदत जालांबाय मैया दाखालि बिसोर सिजा आदत गगा मोननानै हामलांबाय इसोर आंना दा जाफुहांदोसो गगाया मिथिबाय दानि आङो नादो जानो कारने आं मैथा खानो थांनि मैथादो आं संना जागोन दे होमबा सङाबालाय माथो सायफेरा इनो फार्स्ट नोंनि एक्सपिरियेन्स होमबा नामा ओरैबायदि आं दा मैथा खानानै लायनि मैथादो नादो जागोन मैथायाबो बारियाव दङ बारियाव खानानै लायनि आङो अखाया बरिया हादों माने फिसा अ जाथारनांगोनानो बुस्थुखौ अखा फिसा हाबाय दं सिजानाथ' खावसे सिजाखाबायानो फोथाराव थांनानै बेनिफ्राय दा मैथाखौबो सिजानानै खानोसै माबायदि सङो बेनिफ्राय दायो टेस्टखौ नोंसोरनो खोन्थिनोसै मा रेसिपि माबोरै संदो थरायनाया मा खद जागोन ना जायाखै संख्रि गोबाब जादों ना आलु गोसा जादों ना मादो नायनोसै नैखिजान मोनो माने नै जुताया माने फ्रि स्टाइल जायो बेखौ गाननानै जुदि जेराव मेराव थांबाथाय एख' माबा गैया ओमफ्राय नै आं दाखालि थालिर गायनाया रोदोमबायानो नै ग्लु जाना दं नैयावबो नैबो नै थालिर नैबो थालिर ओमफ्राय नैयाव दं नै दाखालि एखे लोगो गायजोबनाय आरो नै ग्लु ओंखारना दं ओमफ्राय ओरै एखिजा नै दङ फांनैसो ओमफ्राय दानिया आं मैथा खानि खाखांबाय दानिया बेफोरबायदि फिसा खामानिफोरखौ मावना होबाथाय माने मैगं खानाय मायबा मैगंफोर सुना होनाय आलुफोर लेमना होनाय बेफोरबायदि फिसा खामानिखौ मावना होबाथाय थरायनाया बिराद गोजोननाय मोनो माने बेफोरबायदि फिसा खामानिखौ थगायनो हायो आरो दा आङो मैगंखौ खानो फैबाय नालाय बेयो बिराद गोजोननाय मोनसिगोन मानो होनबाथाय आं यानो खामानि मावना होदो होननानै बिराद गोजोननाय मोनो आरो बेफोरबायदिनो फिसा खामानिखौ मावनानै एराय थानो नांगौ मानसिया अफारद्राय गेदेरखौ थिनबाथाय आं हानाय नङा आं बेखौ मावगोन दे होननानै फिसा खामानिखौ आं मावगोन दे होननानै बेयाव मुखुब जाना थानांगौ फरायनायफोराव बिराद इन्टारेस्ट मोनो आं मैगं खाना लाबोनायजों लोगोसे थरायनाया साम'खौ दाननायनि तैयारि खालामबाय नै मानो होनबाथाय मानसिया रोङाखै माबोरै दानदो ओमफ्राय मोनजागोन ना मोनजाया सोबबाथाय फैगोन ना फैया ए हावा हाबनाय लामाखौ मोनाखै नामा दानद्रायबाबो जिलाङोबालाय माथो इनो फुल मिथिबाय सिखायखाना फैयाबाथाय इनो फुल सिखायखाना फैनांगौ इखायनोथ' मोनजादो इखौनो रंजालाय दानो खिजाबसो गारो आं दानबासो मोजां सिगां सोंलाय अयदि दानब्रा बारा माबाबाबो जिलांजोबनाय खोनाबाय भगबान बेफोर माखा साम'खौ नै अयदि दानब्रा माथो रोंनानैबो रोङि रखम खिथिबाय दं बिदिनो खिथिब्लायो आं दान इनभाय थरायनाया
इदि मैगं खानाय आलु लेमना होनाय फिसा फिसा खामानिखौ Dan मोनसे मावनायखौनो इदि मावनाय बिदि खिथि फैनाङा ओइ इदिसो होनबाय नङा इदिसो होनबाय माथ' अ होमबालाय आंनि मैथाखौ रोखा गारलायबाय सं बासिबो होमबा बासिनाबो होगोन आरोलै देनाय बासि टाइमाव दानो बासि अ दा नों साम' दानदो नालाय आंखौ बासिना होनांगोन मिथिबाय बासिना होगोन दे बारा सिन्था खालामना नों इखो नुबायनो नै नोंगो लायनि बिराद साम' जाखरलायनि गोलावा रोंगोलै आङो इखो रोङा आङो दिनैनि दिनावसो बेफोरबायदि अबस्था जानो मोनबाय नालाय एकदमबारे माने लाइनबो गैया मटर सालायनो हायाखै फारसेथिं बेरे फुजानो गेस जोबना होदो ओमफ्राय गेसखौ मोननायनिबो टाइम जाथ'वाखै मानो होनबाथाय जोंहानि गेसा थाब थाबनो जोबो नालाय ओमफ्राय दा थरायनो एनेकवा खस्थ'यै साम' सुनो होनबाथाय बिराद खस्थ' जायो लोगोफोर बा बेरेकवा खस्थ' नै नाय तामाम खस्थ' आरो नै बोरै मोनदो मटर थानायबाथाय थाबनो जागौमोन दा मटर गैया नालाय दंखल नारै सुनो गोनां जादो फुङावनो माने हाब जानानै दंमोन लायनायनिफ्राय थांलाय फैलायनो गैया बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रायानो जाबाय बेड निउसआ दिनै आरो माबाया गेसा पटकनो जोबना होलायबाय बेनि कारनैनो बिराद दुखु जाना दं मानसिया खारना खाराखै हो खारबाय खारगोन दे गोबाव गाज्रि नाङाखै आरो इनि उनाव रुबावगोन दिनैनिफ्राय जाला होनबाबो जाफैबानो जेनेबा खस्थ' सोरबा मावना होबाथाय जागोन हारसिं जुदि मावना जाबाथाय बिराद खस्थ' बुस्थुआ खिन्थु सोबख'नायाव बिराद मोजां जायो बेनि उनाव मोनसे ना बाथ्रा दा हो ओमफ्राय दा दसे थानानै इखौ गाज्रि सोमसिगोन इखौ दा गाज्रि सोमसिगोन स्लिं स्र' जालायदो नै दा जासियानो sama जाबायानो सोबख' जासिगोन सै दा एखदमबारे हुसिन फिदिंनानै नैफोरबायदि साफा खालामबाय बिराद साफा जाबाय ओमफ्राय दा लोगोसे आधा घन्टासो इखौ माबादो कारजिदो सोमनानै दोनथ'दो ओमफ्राय फारसेथिं थरायनाया नैखौ संगासिनो जाखांनाय लोंखांनाय नामा हो ना मायबा भुल दं नामा मायबा गैया ना आदसा दामाने इखौ बिराद साफायै सोमना दोननानै आरोबाव खनसेबाव रुबावगोन जाहैबाय इखौ दैयाव रुबावगोन जाहैबाय इनिफ्रायसो फाइनाल माबाया जाहैसिगोन नामा हो फाइनाला जाहैसिगोन नामा इनिफ्राय होमबासो मावदोना आं मावद' नोंदि आंखौ एसे ओरै साजायनानै खिथाबाय दं आदसा दे होमबालाय आं हायो खर' लानो गैला थांबाय होमबा आङो जना थाबाय था नों आं बायदि हिनजाव मोननायखायसो बेफोरबायदि जना थानो हादोंमोनब्रा माने जना थाबाबो मेगन सायो पेनखौ लाम होनानै बेफोरबायदि आजादि जना थाबाय थानो हादों डाइलग मारि जना थाबाबो मेगन सायो लाइन गैयैखौनो सिना फैनो हाला बेखौनो डाइरेक्ट बुङो आरोलै लाइन गैयाबाथाय माने तरानो दंखल सिरना होनाया बिराद जुरुरि माथो नायजा दंबाय दङ नायजो दानि आखायावनो नांबाय दानि आखायावनो नांबाय मानो होनबाथाय गाव हारसिङै खावनानै सुनो खस्थ' जायो बेनिखायनो गोदानाव मावनो हागोन नाथाय बोरायबा आं मावा आदसा बिदिसो होनबा आंबो दा नै संना होबाय माने आंनि साम'खौ सोबख'नानै आंल' जागोन जाहैबाय माथो जानायालाय नोंसोरसो बारा जागोन माथो संग्रायालाय सुख'नांसिगोन थ' आरोलै हुख'खानांसिगोन ना संग्रायालाय बेखौलाय माबार जाग्रायालाय बहा संनो इखौलाय मोननांगौ रेसपेक्ट मा रेसपेक्ट मोनगोन आङो खावबायथ' नै खावदोथ' रेसपेक्टआ नै अर जरायनांगोन दा अरा जोङाबाबो धुङा खुनानै आंनाव हाबगोन ना मेगनाव ओरैबायदि अखान्थि होमबा साम'खौ जालालै होमबा दिनैनिफ्राय साम' होननाय बुस्थुखौनो जाला मिथिबाय दिनैनिफ्राय बाजाराव थांनायाव नोंसोर साम'या दानो लानाङा होनबाबो थेख्रांलायगोन सोरबा इयाव बासिग्रा थानायखाय आंलाय सानदोंमोन हिन्जावा बासिखानो रोंगौ साम' ओंख्रिबो संनो रोंखागोन होननानै रोंदोबालाय आरो जाखानांसिगोन ना मेंनाय बानाय गैयाबा दायालागै डाक्टर इन्जिनियार जासिगौ आङो फरायनानै
Dokter Ranjinja खालामदो नुबाय मालाय डाक्टर इन्जिनियार जागौमोननो आयै जिबनाव बरबाद होमबा खानसिगुरियाव हाबना थानानै बानायखायसो खानसिगुरियाव हाबना थानानै जिबनाव बरबाद होमबा नोङो हो बानायखायनोथ' इफोरबायदि खानसिखुरि सुनांबायब्रा ओंखायनोथ' आंबो दा नै दंखल खावना होनो मोननांबाय आरोलै बेखायनोथ' फरायनायमोनबा दायालागै बिराद दुखुनि बाथ्रा दिखुंलै बोरै जाबावगोन बिदिबालाय दे जाबाय दे नामा जाबाय दे मोनबाय नै बेखिनिखौ टेस्ट खालामदोंमोन आङो बेखिनिखौ साखिखांबाय ओमफ्राय नैयाव खुरैनै लाखाबाय ओमफ्राय नै जाबाय नादो मैथा बेखौबो साखिनोसै खनसे आरो एस्रायै खुरैसे लाबोखाबाव दिनैनिफ्राय संलाबो जालाबो एस्रायै खुरैसे लाबोखाबावबाय नो माया जा जा दिनैनिफ्राय मा जा होनदों फिसा जा दिनैनिफ्राय आं संलाय दिनैनिफ्राय संला दिनैजुबाय दा मथा मथि 3:30 जाबाय 11टानिफ्राय 11टा नङा 9टा 9:30निफ्राय 9:30निफ्राय मावै मावै ओमफ्राय 3:30आवसो मोनजाबाय नै बेयाव खुरैसे एक्सट्रा लाखाबावबाय जा माने खुरैथाम लाखाबाय नैखौ साम'खौ ओमफ्राय नैयाव दोनबाय थागोन ओमफ्राय जाबाय ना बे जाबाय थरायनानै नै गोजा मोननै दंखायो दा जाबाय थानोसै जादो माबोरै खस्थ'यै मावना जाबाबो माने मावनायाव खस्थ'बाबो बुस्थुआ गोथाव जायो नालाय गारनो हाया आरोना नामा मोजां अ मोजां मोनजादो नै माने बयथ' गिदिरखा नै बयथ' गिदिरखा नै मोदोमलाय जानोसै